बाहागो लानायनि गेजेरजों मोनसे गेवलां मेल खुंदों आरो बे गेवलां मेलाव आं बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। जथेस्थ' रायजो राजानि अनसायनाय आरो हेफाजाबनि गेजेरजों बे जथुम्माया बे थान्दै जख'न्थाय बा गेवलां मेला जाफुंबाय आरो बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो जोङो भारत सरकार आसाम सरकार आरो जायनाखि जोंनि नखर बिफान भारत सरकारनि बिथांमोननिसिम जोङो खावलायदों जे जायनाखि बिटिआर गोजोन गोरोबथायाव थानाय माखासे जे दफाफोर बे दफाफोरखौ भारत सरकारा जेरैबायदि मोनसे टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय रुफाइन खालामनांगौनि थाखाय जे जोंनो खोथा होदोंमोन बे खोथाखौ गोसोआव लाखिनानै जेन बिथांमोना थाबैनो जायनाखि जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथा बेखौ मावफुंजोबनानै होयो। बेखौ मावफुंनायनि गेजेरजों कार्बि आंलंनि हाजोआरि एसटि बर'फोरनि जायनाखि मोनथाय जायनाखि हास्थायबाय थादों बेखौ मोनहोनाय लोगोसेयै जायनाखि जोंनि 125 आमेन्डमेन्टनि गेजेरजों जायनाखि समस्ति बारायनाय बा जायनाखि जोंनि बिटिआरसिम जायनाखि मोनसे डाइरेक्ट फान्डिं जायनाखि मोननायनि जायनाखि राहा लोगोसे जोंनि माखासे डिपार्टमेन्ट बेवहाय साबजेक्ट माने एडिसननि बाथ्रा आरो बेवहाय माखासे अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि बाथ्रा लोगोसे जे जोंनि सागानगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना माखासे दिनैसिम जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंदों। लोगोसे दिनै 6.3 नि गेजेरजों जेनाखि भेन्सार स्कुल आरो कलेजखौ प्राइभेटाइज खालामनायनि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जों आसाम सरकार आरो भारत सरकार आरो जायनाखि लकेल गभर्नमेन्ट जायनाखि काउन्सिल बिथांमोनखौबो जोङो खावलायदों जे बिथांमोना थाबैनो बिथांमोना बेखिनिखौ मावफुङो। बेजोंनो लोगोसे दिनै जोङो बर' हारि गेरेमसा दानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव जे खामानिफोरखौ दिनै मावबाय थादों रायजो राजाफोरजों गुवार आरो गेबेङै बेखौ जोङो रायलायदों जे हारिमु बिथिङै बे समायना रमायना हारिमु थानाय बर' हारि आरो बे जेनाखि समायना रमायना राव थानाय बिजों थानाय जेनाखि हारि बेखौ जोङो जोंनि गेजेराव सांग्रांथिजों लोगोसे जोंनि गेजेराव गावजों गाव अनसायलायनाय आरो गावजों गाव बोजबलायनाय आरो नाजावलायनायनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइखौ मुलुग दरबाराव गायसनहैनांगौनि थाखाय बेवहाय गोथौ आरो गुवारै रायजो राजाफोरजों बेवहाय सावरायलायनाय जायो। लोगोसेयै सोलिफुबाय थानाय जेनाखि दाब दाब ओनसोलाव दिनै पिकनिक स्पट बा फेस्टिभेल बा मेलानि गेजेरजों दिनै बांद्राय जौ जुवाया जायगा मोननाय आरो लोंनाय जानाय बायदि मैया थासारिफ्रा जायगा मोननाय जाउनाव जोंनि भबिष्यत जानाखि सम्पद जानाखि इयुननाखि सम्पद जोंनि लाइमोनफोरा दिनै जाब्रबथाय जानानै जिउ गोमानाय बा जिनाहारि जानानै दिनै बुथार जानाय बायदि मैया थासारिजों मोगा मोगि जानांनाय थासारिफोरखौ जोङो नुबाय थादों। दा बेखौ आसाम सरकार काउन्सिल सरकार बिथांमोना जेन माने स्ट्रिक्टलि बेखौ थाबैनो बन्द' खालामो जोङो बे जथुम्मानि गेजेरजों जोङो खावलायदों। लोगोसेयै बेखौनो जोङो खावलायदों जे जोंनि ओनसोलफोरखौ दिनै जुवानि उदां आरो निसानि उदां खालामनायनि गेजेरजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानायनि उदां खालामनायनि गेजेरजों ओनसोल आरो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि प्रसासन बा जोंनि खुंगिरि बिथांमोना खामानि मावनांगौ आरो सिभिल अर्गेनाइजेसन बा सिभिल ससाइटि बिथांमोनखौ मोजां लामाथिं दैदेनलांनांगौनि थाखाय बिथांमोना मोनसे डाइरेक्सननि मोनसे पजिटिभ मेसेजफोरखौ जेन बिथांमोना फैबाय थानाय समाव होयो बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै नैबे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो गुवार आरो गेबेङै जोङो सावरायलायनाय जायो। गोजोन्थों। दिनै मिरु एबसुनि 58थि जेनाखि थान्दै जख'न्थाय जे जथुम्माखौ जे थान्दै जख'न्थायखौ उदालगुरि जिल्लानिनो जे दिनै टंला कलेजनि गेलेग्रा फोथाराव जे खुंफुंनो लानाय बायदि बिनि जेनाखि खुंफुंनांगौनि थाखाय जेनाखि बानजाय आफाद जोङो दानानै लानाय जादों। बानजाय आफादा जथेस्थ' दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै बिथांमोना जिखिनि प्रिपारेसन बा प्रस्तुति बा लाहार फाहार खालामनो गोनां दङ बेखौ खालामबाय थादों। बे जथुम्माखौ खुंनांगौनि थाखायनो जोङो 4 तारिखआव गाहाय खुन्थिया गायसननायनि जिखिनि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लाखिदों। बेनि उनाव जायनाखि जोंनि जथुम्मानि गुबै जायनाखि फुल सुइं जायनाखि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो डिपार्टमेन्ट वाइसआव जोङो गोख्रोङै जोङो लांनो हागोन आरो जायनाखि जोंनि थिखानाय जायनाखि फेब्रुवारि दाननि 5, 6, 7 जायनाखि जोंनि जथुम्मा जानो गोनां बेखौ जोङो बयनिबो अनसायनाय आरो मददनि गेजेरजों जोङो जाफुंहोनो हागोन आरो खावलायगोनां दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु दिनै हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय खामानि मावबाय थादों आरो दिनै गोरोबथा मावफुंनायनि थाखाय खामानि मावबाय थादों सोलोंथाइनि थाखाय खामानि मावबाय थादों। बे जथुम्मानि गेजेरजों फैबाय थानाय समाव गोलाव सम खामानि मावलांनांगौनि थाखाय बे जथुम्माया ओंथि गोनां जानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोननि अनसायनाय आरो हेफाजाबखौ जोङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आखाइ फोलाव हरो। आङो दिनै दुलाराय फरायसा आफादनि जानानै आरो बानजाय आफादनि जानानै आं आर'ज गाबहरो। गोजोन्थों।